नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायाव फैसा लांखोनो गुसु दं गैयानो आंखौ बुङोहाय जेबो फैसा लांखोनो गुसु दं मिथिबाय थारैनो मा जामारदों बड'लेण्ड रादाबनि बिगोमा चिफ एडिटर मैखोम बसुमतारी आरो सासे सिस्टार माने फेसबुकाव गोबां दावराव मैखोम बसुमतारीनि कल रेकर्ड भाइराल माने थिग बेबायदिनो गासिबो सिनायखायो जोंहा बर'निनो टप निउज बड'लेण्ड रादाब होनबा गासिबो मिथिखायो गोबां दावराव फेसबुकनि गेजेरजों दा मा बुंबावनो बर'फोरनि गेजेराव बिदिनोसै नांलाय खमलाय सोरजोंबा बर'जों बर' भाइराल मिथिखायो नोंथांमोना दा गोरोन्थिया सोरनि माने गोबां बाथ्रा ओंखारदों आरोना सिस्टारा मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ लानानै फैदों जायबा बै मैखोम ब्रादारजों माने कल रेकर्ड भाइराल बे सिस्टारा मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ लानानै फैदों माने ओरैबायदि खुगाजों लेथ्रा गाज्रि बाथ्रा बुंदों आरोना दा नंखाय नंगौ नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय आङो बिनिनो मोनसे आपडेट लानानै फैबाय स' गासिबो भिडिअखौ नायलांदो कल रेकर्डखौ होलांगासिनो बेनिफ्राय बै क्लियारिफिकेसनखौबो नोंथांमोननि सेरावनो होलांगासिनो आरोना दा मैखोम बसुमतारीयाबो बुंदो गोबां फैसानि बाथ्रा ओमफ्राय बेफोरबायदिनो गोबां फैसा जानाय जायो ओंखारदों आरोना मा बुंबावनो बे सिस्टाराबो लायाखै बुंदों बे ब्रादाराबो फैसा हरदों बुंदों दा फोथायनो गोब्राब सोरनिया नंखाय सोरनिया नंगौ नोंथांमोनानो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरोना सोरबा गोरोन्थि मोनदोंबा आरो नैबे भिडिअनि गेजेराव आं बुंदो आङो रावनिथिंबो जानानै भिडिअखौ बानायनाय जायाखै जास्ट फर इन्टारटेनमेन्ट नङा नैबे जास्ट आपडेट आरोना जोंहा बड'लेण्डनि निउसाव जुदि बेफोरबायदि जानो गोनांबा बोरै जानांगौ जाखो बेलेगखौ दैदेनगिरि देखायनाय माबानाय दा आङो रावनिसिबो जाना बुङा जोङो भिडिअखौ नायग्रोनोसै आंबो नायाखै बे सिस्टारा क्लियारिफिकेसन भिडिअ लानानै फैदों जायबा मैखोम ब्रादारजों कल रेकर्डआव भाइराल जादोंमोन दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय हरावनो आपडेट लाना फैफिननाय जालायबाय नायग्रोनोसै थ'दो मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइराल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयख्रेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमहैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा
नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय बिजिनि आखाइयाव थिला लादा दाखालि एग्लाव खयला फैसा लांखोनो गुसु दं अदिकार गैयाना आंखौ बुंनो हायो जेबो खयला फैसा लांखोनो गुसु दं मिथिबाय दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांखोनो गुसु दं खयला हो खयला बिजिनि आखाइयाव थिला लादा दाखालि एग्लाव लांदों आंनि आखाइनिफ्राय खयला ओमफ्राय हाबायनायावनो खयला हाबायनायाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाङाखै हायाव औ ओमफ्राय खयला बाव हो नोंनि सना नोंनि गारियाव 4 लाख थाङा थाङाखै लांबाय थागोन माखौ बारा बुङो ना एयाव फै नोंनि सना रुपा गासै बेसेबां थांनो सिगां 22 थांनो सिगां थिबायना औ खयला बाव फैलाय खयला बाव एनिफ्राय फन पे आव माबा खालाम सासे 6.5 लाख दङ फन पे आव नाय गासै खयला टटेल गासै दिनैसिम नोंनि खाथियाव 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव थिबाय हगारनांगौ 40 लाख नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा भिडिअआ बेखिनिसैमोन माने दा सोरखौ फोथायनो मैखोम ब्रादाराबो बाथ्रा मोननैसो बुंदों फैसानि 40 लाख लांनाय माबानाय मा जाबावगोन आरोना आजिखालिनि जुगाव बेफोरबायदिनो माने रावजों राव फोथायजाजालिया सोरनोबा फैसा हरो सोरनोबा फैसा हरा माने बेफोरो जोबोद बर'फोरनि गेजेराव गोबां बेफोरबायदि बाथ्रा माने जाथायफोरा जागासिनो सोरबा फैसा लांनाय सोरबा फैसा जानाय दा आंथ' बुङाखै बे फैसा जाथारदो आरो बे फैसा हरथारदो होननानै दा सिस्टारा जि बाथ्रा बुंदों आंबो बेखौ नायबाय नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो माने सोरखौ गाज्रि बुंनो दा बड'लेण्ड रादाबनि बिगोमाफोरखौबो एसे बोरैबा मोनदों आङो मानो होनोबा जोंहा बेफोरबायदि मोजां निउस लाबोयो दा बेखौ जुदि सोरबा हेटार्स जानानै राहरनो गोनांबा दा आरो बै सिस्टारखौबो हेटार्स जानानै राहरनो गोनांबाबो बेफोरबो बर'निनो थिग बेबायदि जायो दा नोंथांमोना मोननै भइसखौबो खोनाखाबाय बे सिस्टारनि क्लियारिफिकेसन भिडिअखौबो आरो ब्रादार मैखोम बसुमतारीनिखौबो नोंथांमोना खोनाखाबाय मा बाथ्रा बुंदोंमोन दा सैथोखौ रावखौबो बुंनो हाला सोरना नंखाय सोरना नंगौ थिग बेबायदिनो आरोना आङो बेखौ आपडेट लाना फैनाय जाबाय नोंथांमोननि सेराव हरबाबो दा गोबां बाथ्राबो ओंखारो मानो होनोबा आङो बुंथ'लायला माने गाज्रि मोननाय जायो गोबां मानसिफोराबो बेफोरबायदिनो दा फेसबुकाव गोबां भाइराल आरोना बे बड'लेण्ड रादाबनिनो माने भइसखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना नुखादोंमोन ना मैया दाख्लै जाना थांनाय हाग्रामा सारनि माने भाइराल खालामनो हानाय पस्टखौ थिग बेबायदिनो गोबां मानसि ओंखारदों माने सिगांनिफ्रायनो ओंखारो बेनिखायनो एसे साबधाना मोजां आरोना मा जाबावगोन माने दानि जुगाव बेफोरबायदिनो गोबां भाइराल सोरनिबा गेदेर मानसिनि सोरबा उदै मानसिनि माने खोथा बुजिलायला बाथ्रा बुजिलायला माने थिग बेफोरबायदिनो जालांनो हमबाय आरोना दा मा बुंबावनो अब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय मोननैसो बाथ्रा बुंबावगोन सानदोंमोन दा बुंथ'नाय जानाय नंला हर जाबायबो आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना हर गेजेरबाबो आपडेटखौ लाना फैनाय जाबाय माने गोबां आङो दहाय साननिफ्रायनो नुदों माने मैयानिफ्रायनो नुदों आङो बड'लेण्ड रादाबनि माबाखौ माने बेफोरबायदिनो पस्ट खालामहरदोंमोन ओमफ्राय दहायथ' नेट बन्द'खामोन नालाय 4 ग्रेडनि बेनिखायनो भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन नेट बन्द'खायनो दा हराव लाना फैनाय जाबाय दा बेखिनिसै अब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंनो दाबा हर बेफोरो फान्दायनाय ना माबानाय दा बुंला आरोना आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै थानोसै आरो रिप्लाइ हरोबा हरनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय